डक्टरनि गोरोन्थिनि थाखाय गसाइगाव आर.एन.बी हस्पिटालाव सासे बिमानि जिउ खहा। उन्दै गथ'खौ जोनोम होनो लांनायाव डक्टरनि गोरोन्थिनि थाखायनो सासे बिमानिसो जिउ खहा जानांबाय लोगोफोर। नोंथांमोननो आं भिडिअखौ देखायलांनि, नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायलांबानो जाबाय। नायबासो नोंथांमोना बुजिगोन। मानसिनि जिउआ बिफांनि बिलाइ बादि फिरियोब्ला सिरिलांगोन नोंनि जिउआ। मानसिनि जिउआ थास'लाइनि दै बादि बबे समाव जागोन सिरिलांगोन मिथिस'आ। मास मोनसेनि सिगांबो आं बेबायदिनो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन, जाय भिडिअआव सासे बिमाया गथ' जोनोम होनायाव जिउ गोमानांदोंमोन। थिग बेबायदिनो आरोबाव सासे गथ' जोनोम होनो नागिरनायाव जिउ गोमानांबावबाय लोगोफोर। नोंथांमोना बे डक्टरनि सायाव मा कमेन्ट खालामनो गोसो कमेन्टआव खालामबानो जाबाय। जोंनि बर'फोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर, सासे बर' कामान्ड'नि जिउ खहा जानांदों। नोंथांमोना भिडिअखौ नायबा बुजिगोन, भिडिअखौ नायबानो जाबाय। जोंनि बर'फोरनि थाखाय मोनसे बिराद गिदिर खहा जालायबाय आरोना। नैबे बिर जोहोलावा माने पेरा कामान्ड'आव दंमोन, बे जम्मु काश्मीरावहाय बर्डारावहाय दंहैयोमोन आरोना। ओमफ्राय मैयाहाय माने हरखाबै माने बेखौहाय माने सोरबा दुथांफ्रा माने बर्डारावहाय बेखौ माने गावथारबाय आरोना। बेजों लोगोसे गुबुन सासे सेंग्रा लोगोखौबो माने गावथारफाबाय। ओमफ्राय दुखुनांथाव आरोना बिरादनो। आंजों मानसिया सिङावहाय बिराद क्लस दंमोन, जों सम सम माब्लाबा बेबायदिनो लोगो मोनलायबा जों रायलायोमोन। ओमफ्राय बिराद माने सिङावहाय जोङो बिराद लोगो मोन आरोना। ओमफ्राय जोंनि गामि खाथिनिनोमोन आरोना मानसिया। मा जाहोनाव थैदों, मानि थाखाय थैदों, बिनि थन्न बाथ्राफोरखौ दा आं बुंजोबनो हानाय नङा आरोना। ओमफ्राय मैयाहाय माने गोथैखौहाय माने हरावहाय दिल्ली एयारपर्टआव बोख्लायबाय। ओमफ्राय नै दिनैहाय गोथैखौ लाना फैगोन आरो। जोंनि गामि खाथिनिनोमोन आरोना मानसिया। माने मोजां मोनोमोन आं मानसिखौ। ओमफ्राय जोङो सिङावहाय माबा मोनसे बिराद लोगो मोन आरोना जोङो। थारमाने बिराद दुखुनांथाव जाबाय आरोना बाथ्राया। मानसिनि जिउखौलाय आरो मा बुंबावनो ना लोगोफोर, बयबो सानसे थैनांखायो। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय, आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो, आरो नोंथाङा टाइम दंबा भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय। अब्ला लोगोफोर, थेंक्स फर वाचिं।